5 रोजाल' नङा 7 रोजा बोसोर रायजो जाबोबाय जानानै सोरबाया दानब जानानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों, फोजोबनो हायाखै। जोङो आसामाव बयनिख्रुइ जौसिन हारि जानो नाजानांगोन। बर' थुनलाइ बायदि आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला दिनै बे अबस्थायाव जों फैनाय नङामोन। जाय अबस्थायाव फैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिखौ, माहारियारिबादखौ जोंनि गेजेराव सृष्टि खालामनानै होदों। गोजोननाय मोनदों। थुनलाइ आफादा बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बेखौ जोङो गार्जेन बडि होननानैबो बुङो बर' हारिनि गेजेराव। जाय माहारियारिबादजों बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों, बे सानस्रिजोंनो दिनै बर' हारिखौ बर' थुनलाइ आफादा गोजौ फारसे दैखोनायाव जेब्लायबो खामानि मावबोबाय थादों। आरो जेखि जायगायावनो जायाथों, बर' थुनलाइ बायदि मोनसे आफादनि मोनसे जथुम्मायाव बाहागो लानो मोनोब्ला गावखौ सासे बे समाजनि गेजेराव मावनाय दैदेनगिरिफोर, इन्टेलेक्सुवेलफोर आरो थुनलाइगिरिफोरजों थाफानो मोनोबा, सावरायनो मोनोब्ला नलेज बारायनायखौ जों जेब्लायबो मोननो हायो। जायनि जाहोनाव मोनफ्रोमबो जथुम्मायाव थानो मोनोब्ला गावखौनो गोजोननाय मोनो। जों नुदों नैबे समाव जिहेतु माहारि आफाद हिसाबै बिथांमोना गोबां जाथिनि थाखाय खामानि मावदों, नाथाय बेखौ सोंखारिनाया बाख्नायनायनि बारा सोंखारिनायासो बांसिन। सोंखारिनायाथ' गाव गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनायनि थाखायसो जायो। मानोना जाय बिथांमोना सोंखारिदोंमोन, बिथांमोना थुनलाइ आफाद बायदि मोनसे आफादखौ जेब्लायबो गावसोरनि फाखनाखङाव लानानै बोबथिंनो नाजायोमोन। खिन्थु दिनै मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा बर' थुनलाइ आफादल' नङा, गासैबो माहारियारि आफादफोरखौ उदां अख्राङाव थानानै बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय गावबा गाव खामानि मावनायनि जा इसाराखौ होदों, बेखौ मोननानै माखौबा समखिनानै थानाय माहारियारि आफादफोरा दिनै खौसे जानानै ओंखारबोदों आरो हारि सिबिनायनि थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै आखाइ हमलायलायनानै ज' जाजाय आवगायबोदों। बेखौनो मेगन सानानै गावसोरनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय बिथांमोना लोरबां जादों। लोरबां जानानै जेरै सासे मानसिया रागा जोंब्ला गावनि बिफाखौ बिफा होनो नागारनानै बोराय होननानै बुङो, बिमाखौ बिमा होननानै नागारनानै बुरि होननानै बुङो, बेफोरबायदि केरेक्टारखौ दोनखोमानो हायै बा गाज्रिखौ हमथानो हायै बा नादबनो हायै मानसिफ्रासो बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे गोथार आफाद, जाय आफादा जोंनि बिफा आफाद, बे गार्जेन बडि, जाय आफादनि सानस्रिजों दिनै बर' हारिया जोबनायनिफ्राय सिखांफिननो हाबाय, बेफोरबायदि आफादखौ सोंखारिदों। जोङो जुदि 1901 मायथाइनि सेन्सासखौ नायो, इनक्लुडिं नर्थ बेंगल, बे आं बुंनाय नङा, माखासे जोंनि बर'नि मेलेमजिबिफ्रा बेखौ कालेक्सन खालामनानै दोनदों। 1901 मायथाइनि सेन्सास बायदि बर' हारिया फ्राय जोबनायनि लामायाव फैबायमोन। इनक्लुडिं नर्थ बेंगल 3 लाखनिख्रुइबो एसेल' बारा दंसैमोन। खिन्थु बर' थुनलाइ बायदि आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला दिनै बे अबस्थायाव जों फैनाय नङामोन। जाय अबस्थायाव फैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिखौ, माहारियारिबादखौ जोंनि गेजेराव सृष्टि खालामनानै होदों। बिटिआरआव गोबां स्टेप बाय स्टेप हानि पट्टा राननाय हाबाफारि। बिटिआरआव स्टेपनिफ्राय स्टेपल' नङा, कमप्लिटलि हानि जेंनाखौनो जों फोजोबनो नागिरदों। बे हानि थाखायनो बर'लेण्डआवहाय गोबां आफादफोरा जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट सृष्टि खालामनो थाखाय नाजाबाय थायो। बे लामाखौ जों इयुनाव दा मोनथोंसै। जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायजों लोगोसे गुबुन जनजाति बा जनगोष्ठिफोरखौबो जोङो आखायाव लाफानानै मोनसे गुफुं समाज दानो हायो, बे सानस्रिजों जों खामानि मावगासिनो दं। बर'फ्रा मेलेमजिबि मोनसे हारि। जोङो मेलेम गोनां हारिखायनो दहाय चिफ मिनिस्टार बिथाङा, मानबगिरि चिफ मिनिस्टार बिथाङा होनदों 5,000 बोसोर रायजो जानाय बर' हारि होननानै। बर' हारिया 5,000ल' नङा, 7 रोजा बोसोर रायजो जाबोबाय। बेखायनो गुबुन गुबुन रोखोमनि महरजों सोरबा रायखस जानानै, सोरबाया असुर जानानै, सोरबाया दानब जानानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों, फोजोबनो हायाखै। गतिके आन्दलनाव जों माखासे गेप जानो गोनां जादोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जोङो आरो उन जानानै थालिया। जोङो आसामाव बयनिख्रुइ जौसिन हारि जानो नाजानांगोन आरो थांगोन। बेवहाय नोंथांमोननि बिबानाबो खोब
माने बाख्नायजाथाव आरो जोङो नोंथांमोनखौ जेब्लायबो माने एप्रिसियेट खालामनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो